आर'नाइ What is the meaning of आर'नाइ? आर'नाइया जोंनि हारिनि नेरसोन, जोंनि हारिनि सिनायथि। बे आर'नाइखौ जों गोदो गोदाय राजा रानिनि समनिफ्रायनो बाहायबोदों आरो बिनिफ्राय आबै आबौ आजै आजौनि समनिफ्रायनो बाहायबोदों। बेनिफ्राय जों आबै आबौनि खुगानिफ्राय सल' खिन्थानायखौ जों खोनानो मोन्दों। गोदो जेब्ला जोंनि बर'फ्रा दावहायाव थाङोमोन अब्ला जोंनि बर' आइजोफ्रा हरसेयावनो हरजों हर आर'नाइ सोंसे सोंनानै दासे दानानै जानजियाव खानानै दावहायाव थिनहरोमोन। अब्लाना दावहायाव देरहाबोयो होननानै मोनसे फोथायनाय दङमोन। बेखौ जेब्ला जोंनि एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सालायनाय आन्दलनखौ जागायजेनदोंमोन, बै समाव जोंनि बर' लिडारफोरनि खुगानिफ्राय जों खोनानो मोनोमोन। आरो बेबायदिनो बै समाव माने हरसेयावनो हायोब्ला हरसेयावनो आर'नाइखौ सोंसे सोंनानै दानानै जानजि पुलिसजों दावहा नांनो थाखाय थिनहर होननानैबो माखासे बाथ्रा सावरायलायनाय जादोंमोन, बेखौ जों खोनादोंमोन। हाय लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल जसना ब्रह्म क्रिएशन। नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव आरोबाव खेबसे गोसो गोथारजों बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङैनो दं। आंबो दासान्दि मोजाङैनो दं लोगोफोर। बोथोरा बिराद मोजां दिनै, थान्दा एकदम बार फिरि फिरि बारदों आरोखि, सान्दुं गोसाब्लाबो माने बिराद थान्दा आराम। ओरै जोंना औवासुं साया गोग्लैयो, बेनिखायनो आं बिराद मोजां मोनदों। बेनिफ्राय लोगोफोर साननैसो बिराद गरममोन ना, बेवहाय आङो माने बाराद्राय गरमखाय माने फ्रिजनि दै लोङै लोङै गगा मोननानै लोमजादोंमोन। दिनै एसे मोजां मोनबाय मुलि जानानै। बेनिफ्राय आङो नोंथांमोननि खाथियाव भिडिअ लाबोनो हायाखैमोन। बेनिफ्राय आं कन्टेन्ट लाबोनो गोनां अनेक दंमोन आंहा, नाथाय देहानि थाखाय आं हायाखै। गुजुनाय गगा मोननाया हामजोबाखै आंहा, अब्लाबो आं मोनसे टपिकनि सायाव बे भिडिअखौ लाबोथारसै होननानै दिनै लाबोथारबाय लोगोफोर। लाबोनो आं दाख्लैनो गोसोमोन, नाथाय देहानि थाखाय आं हायाखै। बेनिफ्राय नोंथांमोनहा थाम्बनेलाव नुनानै बुजिखाबाय जानो हागौ आं मानि सायाव सावरायनो नागिरदों। बेनिफ्राय गिबियाव नोंथांमोनहा नायनानै लाग्रोदो बे बिनानाव गेमस्रिया आर'नाइखौ दिन्थिनानै मा फोरमायदोंमोन। बेनिफ्राय बिनि सायाव जन खारजि फंबाया बै आर'नाइखौ लानानै मा बाथ्रा बुंदों। गिबियाव नोंसोरो एसे खोनासंनानै लाग्रोदो भिडिअखौ। ओमफ्राय नै जोंनि आर'नाइ जा मोजांखा आगरा, ओमफ्रायहाय नै बिदि आरोना एकदम ब्रेन्ड निउ इन्दिनि। ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना नै बिदि जा मोजांखा आरोना डिजाइनाबो नै जा मोजां। आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां नै डिजाइना। मोजां मोनदोंना लोगोफोर नोंथां? आं जोंनि ट्रेडिसनेल जिथु आर'नाइ, थारमाने बे बुस्थुखौ लानानै जे दिनै मोनसे राजनिति बेलायाव जे बे बुस्थुखौ इउज खालामदों, स' द्याट्स रियेलि आनएक्सेप्टेबोल। आरो बे बुस्थुआ बुहुत लाजिथाव। मानो होनोबा जोङो आर'नाइखौ सासे मानसिखौ बा सोरखौबा जोङो अनार होनायाव बा सोरखौबा रिसपेक्ट बा सोरखौबा मान बावनायाव जों बाहायनाय जायो। खिन्थु बे आर'नाइखौ जुदि पार्टि लेभेलाव आरो पार्टि ग्राउन्डआव लाङोबा स' बेनिफ्राय बांसिन लाजिथाव आरो शेमफुल खुनु माबायानो गैला आरो, मिथिबायना लोगोफोर? दा जों सावरायनायखौ स्टार्ट खालामसै नङा होमब्ला? जों सावरायनायखौ स्टार्ट खालामदिनि। बे आर'नाइनि दावराव दावसिया स्टार्ट जादोंमोन जेब्ला गेमस्रिया फिसाइ लावदुमा माने आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानो मान बावनो थाखाय लांनो लानायाव माने आर'नाइखौ मोजां नुनानै माने जों रायजो राजानोबो दिन्थिहरदोंमोन। आरो बे आर'नाइयाव एरनाय जादोंमोन पदम फुलनि आगरबो एरफादेरनाय जादोंमोन, जाय माने बिजेपि राजनितिक हान्जानि मोनसे सिम्बल। दा बेखौ एरफादेरनायाव माने जन खारजि फंबाया बेखौ गाज्रि मोननानै बिथाङा बुंहरबाय जे जोंनि गोथारथि आर'नाइखौ, जोंनि हारिनि नेरसोन, जोंनि हारिनि सिनायथि आर'नाइखौ माने राजनितिकजों लोब्बा लाखिनानै बाहायनो नाङा होननानै। बोरैबा नंनायालाय नंगौबो, जन खारजि फंबायाबो थिगखौनो बुंदों। माने दिनै सोरबाया बेबायदि एरदावोबा गाबोन सोरबा राजनितिक
हानजायाबो एरनो हागौ माने गोबां बेहाय राजनितिक हान्जाफोर दं जेरैहाय बिजेपि दं कंग्रेस दं बेनिफ्राय नानानथा रोखोम जोंनि बर'आवनो माने इउपिपिएल दङ इउपिपिएलआव एरनायखौथ' दिन्थिदों मैयाबो दा बे रोखोमनो जोंनि आर'नाइया माने जेबो भेलु गैयै मैल्य गैयै बा मोनसे हारिनि सिनायथि बादि जानानै थानाय नङा जायनो गोसो बेबायदि जाय जेरै गोसो बेबायदिनो बाहायनो हानायबो जालायलांगोन मोनसे समाव बे थिगानो बुंदों माबायाबो फंबायाबो बुंनायालाय दा बेनिफ्राय आंनि साननाय लावदुम फंबाया माने माबाखौ पलिटिक्सनि मोनसे मेन्टेलिटि लानानै बानायाखैमोनबो जानो हागौ जेनेबा फदमफुलखौथ' बयबो मोजां मोनो नालाय बेनिखायनो राजनितिकनि खोथा साना लाबानो माने बानायग्रायासो बानायखो ना गावसो बानायहोखो बेखौ गावसोरसो मिथिलायसिगोन खिन्थु फदमफुल गोनां आर'नाइखौ बियो होनो थाखाय लादों आरो हैदोंबो बिनिफ्राय सानदोंबो खोमा जे गावहा जेनेबा बिजेपि पार्टिया फदमफुलनि सिम्बलखा हिसाबै फदमफुल गोनां हैबा साबसिन मोनगोन खोमा आंखौ बा मोजांसिन मोनगोन बियो बेबायदि साननानैबो होदों जानो हागौ जियानो दा जाथों दा बुजिबाय मिथिबाय जे बेखौ बेबायदिनो बेबायदिनो बाहायदावोब्ला माने बबेबा राजनितिक हान्जानि सिम्बलफोरखौ बेहाय बाहायदावोब्ला इयुनावबो बिदिनो गोसोबायदि बानायनो नाजालांगोन एक प्रकार बेबायदिबो जाहैनो हागौ बेनिखायनो फारसेथिं नायोब्ला जनखारजि फंबाय बुंहरनायाबो बिराद मोजां जादों बेनिफ्राय दा आर'नाइखौ लानानै आर'नाइ बयबो मानसिफ्रा दावराव जादों बेनिफ्राय आं जाखिनि बे आर'नाइनि मिनिंखौ नोंथांमोनहा बा गोबाङानो मिथिगौ गोबाङानो जोंनि बर' हारियाव मेलेमजिबि बुद्धिजिबि गियानजिबि गोबां दङ गोबां गोरों गोरा मानसि दङ बिथांमोनहा फ्रायानो मिथिगौ गासिबो आर'नाइनि मिनिङा मा आरो गोबाङानो मिथिया दानि गथ'फोरखौनो बुंबा गोदोनि खायफा मानसिफ्राबो मिथिया नाथाय आं दिनै आर'नाइनि मिनिंखौ एसे नोंथांमोननो खिन्थानोसै भिडिअ'आ एसे गोलाव जागोन अननानै खोनासंदो बे आर'नाइयाव नैबे हाजो आगर बे रिगि रिगि दिंखिया आगरखौ मानो बेहाय एरनाय जायो आर'नाइयाव बे दिंखिया आगरखौ एरनाय जायो प्लास नैबे गेजेर गेजेर नैबे आगर फुल बायदि रोखोम फुलफोरखौ मानो एरफानाय जायो बिनि मिनिङा मा बिनि मिनिंखौ जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सालायजेननाय एबसुनि आन्दलन समाव होमबा आं उन्दैमोन बेनिफ्राय आइजो अनसाय आफाद मोनसे गोख्रों हिन्जावफोरनि आइजोफोरनि मोनसे आफाद दंमोन जायखौ आबोब होनोमोन आबोब आरो एबसु बे मोननै हान्जाया माने बिराद गोख्रोङै माने सोमावसारदोंमोन बा सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बेनिफ्राय दाब दाब जायगायाव मिथिं दावथिं जानायाव माने आं उन्दैयाव मिथिङाव थांफानायाव आं बे खोथाखौ खोनादों आरोखि बे आर'नाइ होनायनि मिनिङा मा बेखौ आं बै समाव आं खोनादों दा हयथ' आं खोनानाय बाथ्रासो दै बियो आं नोंथांमोना साननो हागौ बिराद गोरों बायदि बुंहरदों मादों होननानै खिन्थु आं आंनिफ्राय बुङाखै माने खोनानाय बै समाव लानानै दोननाय गियानखौनो आं दिनै बुंदों बे नैबे दिंखिया आगर होनायनि मिनिङा जाहैबाय माने जोंनि बर'फ्रा गोदोनिफ्रायनो हाजो हाला हाग्रा बारिफ्राव थानानै रायजो जाबोनाय मोनसे हारि बा हाग्रा बंग्रा आरो हाजो हायेनाव थानानै मोजां मोनग्रा मोनसे हारि बे नैबे दिंखिया आगरनि बेनि मिनिङा बेनिफ्राय नैबे गेजेरावदि फुल बेलेग बेलेग टाइपनि फुल होयो सोरबा फिसा सोरबा गिदिर नैबेखौ बुन्दुराम होनोदां बधय बेबो बुन्दुराम आगर होनो बेखौ बेनिफ्राय बेनि मिनिङा जाहैबाय माने हाजो गेजेर गेजेरफ्राव जेरैहाय माने बायदिसिना बिबार बारो गोमो गोथां गुफुर आरो बायदि रोखोमनि फिसा गिदिर बिबार बारो बै खोथाखौ बे बिबारजों फोरमायो बेनो जोंनि आर'नाइनि मिनिङा आंनि मिथिनायाव आरोखि दा बिनिफ्राय गोबाङानो साननो हागौ गावखौ पण्डित बायदि गोबां बाथ्रा बुंहरदों होननानै नाथाय आं नङा दे आं माने गियान मोनबोनायखौसो आं फोरमायदों दा बे आर'नाइखौ जोंनि बर' हारिया जेब्ला जोंनि आबै आबौमोनहा खिन्थायोमोन बा
बै समनिफ्रायनो जि दानाय लुनायाथ' जोंनि आसार खान्थिया जोंनि हारियाव दंखायो गावनि दख'ना दानाय जोमग्रा दानाय गोदोनिफ्रायनो दायै दायै गानै गानै सोलिबोनाय बेनिफ्राय बे आर'नाइया माने बै समाव राजा रानिनि समनिफ्रायनो सोलिबोखानाय बेनिफ्राय आबै आबौनि समनिफ्रायबो सोलिबोखानाय आरो एबसु आन्दलन जेब्ला जागायजेनदोंमोन बेनिफ्राय बांसिन बे आर'नाइखौ बाहायदों सोरनोबा मान होनाय सोरनोबा आलासि बरायनायाव मान होनाय सोरबा दाथ' बांसिनै बाहायलांबाय माने जोंनि हारिनिनो बियो सिनायथि जाबाय दा गोबां हारि माहारिफ्रानो गोबां देश बिदेशावनो बे आर'नाइखौ मिथिनो हमबाय माने आर'नाइ बर' होनबाथाय नोंसिनि हारिया ओरैबायदि लायोना जेरै आसामनि बुंबाथाय बे बिहु फालिखौ मिन्थियो बिहुवानखौ मिन्थियो थिग बेबायदिनो बर' होनबाथाय आर'नाइखौ मिन्थियो दा गुबुन हारिफ्रा आरोखि जों बायह्राफ्राव थाङोबा जोंनाव बियो बा जों लानानै थाङोबा आंथ' जेरावखि थाङा बायह्राफ्राव थाङोबा आं आर'नाइ लाखायो गोदोनायाव आर'नाइ लानानैबो आं गिदिङो आरोखि अब्लाना बिसोरो सोङो नायो माबायदि दायो माबायदि बानायो होननानै ओमफ्राय आं गांसे गांनै बारा लाङोबा गिफ्टबो होनानै फैयो आङो बेनिफ्राय बिसोरो जोंखौ नुबानो सोंखायो जे माबा नोंसिनि बर' होनब्लानो आरोखि नोंसिनि बर' ट्राइब होनबानो आसामनि बर' ट्राइब होनबानो नोंसिनि हारिया ओरै गोदोनायाव ओरै माफ्लार लायो ने होननानै बुंखायो आरो सोंखायो बेखौ माबोरै बानायो बेखौ मा बुङो बेखौ सोंजोबो आरोखि बेनिफ्राय आर'नाइयानो जोंनि सिनायथि जोंनि हारिनि सिनायथि जाबाय गासिबो हारि माहारिफ्रा बर' होनबानो आर'नाइ लाग्रा बिसोरनि हारिया आर'नाइ लायो होननानै मिथिखायो दा बेबायदिनो जोंनि आर'नाइया मोनसे गोथार आरो माबा सनमान गोनां आरो बेराफारसेथिं लावदुम फंबाया माने बेबायदि सेन्टिमेन्ट लानानै माने बानायनानै हैयाखैबो जानो हागौमोन दा बिदि बुंनायाव गोबाङा आंखौ साननो हागौ जे लावदुमजों लोगो माबा मोनसे रिलेसन दं बेहा होननानै खिन्थु लावदुम केमिस्ट्रिया आंनि चेनेलखौ नुफेरदोंना नुफेराखै आं मिथिया बिसिनि थुलुनायाव जोंफोर माने जों गावखौनो मोस्रोमसो होननानै लायो माने बिसिनि थुलुनायाव जों मोस्रोमसो बेनिफ्राय अब्लाबो जोङो जेखौ माने बाथ्राखौ माने मोनदाङो बेखौ जों बुङो बेनिफ्राय आं बिसिनि जानानैबो बाथ्रा बुङाखै लोगोबो नङा आं सिनायाबो बा आं बिसोरखौ मिथिगौ नाथाय बिसोर आंखौ नुफेराखैबो आरो सिनायाबो जानो हागौ दा बाथ्राया जाहैबाय जेरै जन खारजि फंबाया माने माबानि राजनितिकनि माबा होनाय लोगो लोगो माने पदुम बिबार आगर एरफानानै होनाय लोगो लोगो राजनितिकनि माबायाव लांदों होननानै साननानै बाथ्रा बुंदों हयथ' बेबायदिबो नङाबो जानो हायोमोन होननानै आं सानदों आरो जेनेबा पदुम फुलखौथ' मोजां मोनखायो नालाय ओंखायनो माने पार्टिनि बा राजनितिकनि सेन्टिमेन्टजों हयथ' बानायाखैमोनबो बा हैयाखैमोनबो जानो हागौ होननानै आं सानदों बेनिफ्राय सासे इउटुबार फंबाय आं बिनि नामा मा नाममोन गोसोआव लाखिजोबनो हायाखिसै दा बिनि भिडिअ क्लिपखौ आं होगोन नाथाय एसे आं होनि नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रोनाय आर'नाइनि सायाव बिथाङा मा बुंदोंमोन बिनि फंनैसो आङो एसे आं बिथांखौ सोंखारिया बा गाज्रि मोना माने बिथांनि बुंनाय रावखौ आं एसे माने क्लेरिफिकेसन होफिननो लुबैदों आरो बेनिफ्राय बिथांनि भिडिअ क्लिपखौ एसे नायना लाग्रोनाय नोंथांमोनहा जों राजनितिकनि बेलायाव फैनाय लोगो लोगो जों माहारिनि माखासे नेरसोन बुस्थुफोरखौ बिदि राजनितिक लेभेलाव लांनायनि थाखाय गोजानाव थानांगौ आरो जायखिजाया जोंनि बे नेरसोन हमना ला आर'नाइयानो जा जोंनि गामसायानो जा धुति गानग्रा गामसा बेखौबो जाहाथे बिदि अयनाय खालामनो नाङा आरो जोंनि बेखौबो साननांगोन जे मालायनि हारिनिबो बे नेरसोनफोरखौ जाहाथे जों बिदि राजनितिक खामानिफोराव बाहायनाङा गाज्रि खामानिफोराव बाहायनाङा मानो होनबा बयनियावबो दुखु मोनगोन दा नुबाय नोंथांमोनहा बे फंबाया माने बुंदों जे आर'नाइखौ जानला मोनला गाज्रि खामानियाव बाहायनो नाङा बा जानला मोनला गोसो बायदि बाहायलाबायनो नाङा होननानै नाथाय आं बे फंबायखौ आं बुंहरनो सानो माने आं गाज्रि मोना बा फंबाया आंनि चेनेल बा आंनि बे भिडिअखौ नुयोब्ला आंखौ गाज्रि दामोन माने आं बेखौसो बुंनो सानदों माने नोंथाङा माने बुंदोंना फंबाय जेनेबा आर'नाइखौ जानला मोनला गाज्रि जायगा बा गाज्रि समफ्राव गाज्रि बाहायलाबायनो नाङा होननानै
दा बेखौसो आं रिप्लाय होनो नागिरदों माने लावदुम फंबाया गाज्रि खामानियाव बाहायनो थाङाखैमोन एक्सुवेलि बिथाङा माने हेमन्त बिश्व शर्मानो गोदोनायाव आलायनो थाखायसो बा बेखौ आलासि महरै बरायनो थाखायसो बे आर'नाइखौ लांदोंमोन बेखौनो आं नोंथांनो बुंहरबाय दा जियानो दा जाथों रायजो राजा नोंथांमोन जिखुनु जाया बे आर'नाइनि सायाव आर'नाइयाव राजनितिकनि सिम्बल जेरैहाय दा पदमफुल बिबार एरफादेरनायाव जनखारजि बिथाङा बुंहरबाय बा गोबां मानसियानो गाज्रि मोननानै बुंबाय बेबो थिगानो जादों बयखौबो हुसियार खालामनाय जाबाय आं गाज्रि मोनाखै बे बिराद मोजां जादों नङाब्ला बेबायदि जेब्ला गोरोन्थि खालामखायो फार्स्टआवनो जुदि एसे माबाखायोब्लासो बेबायदिनो गेबें जालाङो जेरैहाय सासे फंबाया दिन्थिदों दै माने दाथ' लावदुमा पदमफुल बिबार आखिनायावसो दा नुनानै दा बे रोखोम बाद बिबादा जादों खिन्थु सासे फंबाय इउटुबारा दिन्थिबावदों जे माबा आरो इउपिपिएल होननानैबो लिरनानै मोनसे आर'नाइ बियो दिन्थिदों एक्सुवेलि बै समावनो जुदि बेबायदि जानला मोनला पलिटिक्सनि माबाजों लांनो मोना बा पलिटिक्स राजनितिक सिम्बलफोरखौ बेहाय सोनो मोना होननानै बै समावनो दा जेरैहाय माने बाद बिबाद जादों बा बे आर'नाइनि सोमोन्दै दा सावरायनाय जादों बेबायदिनो बै समावबो जुदि सावरायलायनाय जायोमोनब्ला हयथ' नैबे गोरोन्थिया जानाय नङामोनबो जानो हायो दा रायजो राजा नोंथांमोन आं बेनिफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे भिडिअआव बा दिनैनि टपिकआव नोंथांमोनहा माबायदि मोनखो बेखौ अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो बेखौनो आङो बुंनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय